हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नैबे भिडिअखौ सोरबाफोर नायखाबाय जानो हागौ, थेवबो बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, नैबे चेनेलाव आं गोदान भिडिअनि आपडेटखौ जोबोद लेटै आपल'ड खालामगासिनो। मानोना आंहा एसेबां सम गैया लोगोफोर, बेखायनो थेवबो आं नोंथांमोननि गेजेराव खनसे आपडेट खालामनानै होफिनबाय। नोंथांमोना जुदि नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों आं हाबा जानो लुबैबाय। बेयो मोनसे गोदान बड' कमेडि शर्ट फिल्म। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बिजय, प्रिति, फिलिसा। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि कनसेप्ट डिरेक्सनानो जादों जयन्त बसुमतारी आरो बे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटिउब चेनेलनि मुङानो जादों प्रिया एन्टारटेनमेन्ट। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान शर्ट भिडिअ जोबोद मोजां भिडिअ लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो।